खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ गोमालांनाय हारिमुखौ फिन गोथां खालामनो राहा लादों प्रियंका बसुमतारी मुंनि सासे बर' लाइमोना। सासे बर' लाइमोन लंथाइगिरि आइजोनि गोथार नाजानाय गोदो गोदाय बर'नि आखाइ हारिमु आइजें आइला आगरफोरखौ दोनथुमनो नाजादों प्रियंका बसुमतारीया, जेराव गोमालांनो हमनायखौ बुरखांना थुब्रायनो नाजादों, इयुन जोलैफोरनो सिनायथिनो थिरांथा लादों। प्रियंका बसुमतारीया दानि एआइनि मुगायावबो थावरिना थानानै गावनिखौ सिगाङाव दोननो हादों। गावनिया गावनिखा बुंनानै बर'नि दोरोङारि आगर आइजें आइलाफोरखौ बुथुमना थुबुर खालामना दोननो नाजादों, जेराव प्रियंका बसुमतारीया स्काल पसार सोरजिनायजों लोगोसे बर'नि आखाइ हारिमुखौ फोथांना लाखिनो नाजादों। जापाननि गाहाय मन्त्रि सनाए ताकाइशिया सानथामनि दावबायारिखौ एबा सानथामनि मावख'आरि दावबायनायखौ बिथा खालामनानै दिनै मोनाबिलियाव गोदान दिल्लीयाव सफैबाय। बिथां ताकाइशिया भारत दावबायनायाव रां खाथायनाय आरो गोदान दिहुनथायनि खाबुफोरखौ बांहोनाय, रांखान्थियारि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनाय आरो सेमि कन्डाक्टर आरो गोनांथार खनिजफोर बायदि बायदि बिथिङाव ल'सिलि सप्लाइ चेन बानायनायनि नाजानायखौ गोख्रों खालामगोन होनना मिजिंथिनाय जादों। जुलाइ दाननि गिबि सानखालिनो ओंखाम संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेना खमायनायजों लोगोसे बायगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां मोनदों। थांनाय माखासे सानफोराव गोबां बेसेन बांनायनि जाउनाव थाव फालांगिरि कम्पानिया 19 किल'ग्राम फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ खमायदों। 1 जुलाइनिफ्राय फालांगियारि ओंखाम संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेना 183.50 रांसिम खमायदों। फालांगियारि सिलिन्डारजों लोगोसे 5 किल'ग्राम सिलिन्डारनि बेसेनाबो 13 रांसिम खमायदों। नाथाय थांनाय जुन दानाव नखरारि ओंखाम संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेना 29 रां बारायदोंमोन। 1 मे खालारखालि 19 किल'ग्राम लिरथायनि फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ 993 रां बांहोनाय जादोंमोन, नाथाय बे बाराव 183.50 रांसिम खमायदों ओंखाम संग्रा गेसआ। साननैसो सिगां थाद'नाय गैयै अखा हाबाय थानायनि जाहोनाव सिमेन्ट सापरि रेल लामानि दालांआ गोबां दै लोमसावनायनि जाहोनाव सिरि मोनसे बायस'दोंमोन, जायनि जाहोनाव रेल दावबायनाया बन्द जानानै थादों। बर' कछारी अनसाइ गाव हायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा मैया बेलासि समाव जाथायथिलियाव थांनानै दान्दिसे नायगिदिंहैदों जायगाखौ। मोनसे दुखुनांथाव जाथाय। धेमाजि जिल्लानि 2 नं नारायणपुर गामिनि सासे आबादारिया सारअन्थाइ गावना जायगायावनो जिउ खहा। धेमाजि जिल्लानि 2 नं नारायणपुर गामिनि बिजय बसुमतारीया फोथाराव हाल एवबाय थानाय समावनो हरखाबै सारअन्थाइ गावनायाव जायगायावनो जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला फुंबिलि 6 रिंगासो समाव दुब्लियाव माइ गायनो हाल एवबाय थादोंमोन। बे समावनो सारअन्थाइ गावनायाव आबादारि बिजय बसुमतारीया जायगायावनो थैयो। बिटिसि ओनसोलाव एबेक्सन जागोन होनना गिखांनाय थासारिनि सायाव रोखा खेंफोरथि होदों अदालगुरि जिल्ला बिपिएफनि आफादगिरि एबा लेन्ड एडभाइजारि बर्डनि सोद्रोमा गागि माइनरिटि दैदेनगिरि साहा आलमआ। हाग्रामा महिलारिनि सोरखाराव माब्लाबाबो एबेक्सन जाया होनना रोखा फोरमायदों साहा आलमआ। नाथाय सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बिटिसिआव फैबाय थानाय समफोराव माखासे ओनसोलाव एबेक्सन खालामगोन, नाथाय बेसेबां सैथो बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। जेराव थांनाय बावैसो सान सिगाङाव मिथिनो मोननाय जादोंमोन दि बिटिसि ओनसोलावबो फैबाय थानाय समफोराव एबेक्सन खालामगोन। बेराफारसेथिं साहा आलमआ बुंबावदों दि खायसे सुबुंनि थांखिया मोनसेल', बिपिएफखौ बदनाम खालामनांगौ, हाग्रामा सारखौ बदनाम खालामनांगौ। थांनाय एमएलए बिसायख'थिनि सिगां गासैबो हारिसानो जों हानि पाट्टा होदों। गासैबो रोखोमनि हानि जेंनाखौ सुस्रांनो एबा बोस्रांनो हाग्रामा सारा राहा लादों। हाग्रामा सारखौ बयबो फोथायनाय लानांगौ। बेफोर बाथ्राफोरखौ बुङो बिपिएफनि दैदेनगिरि साहा आलमआ। रामपल बिल सेरफांगुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय दैबानाजों रिलिफ केम्पआव थानांनाय 1400 नखरफोरनो दिनै बिटिसि सोरखारनिफ्राय माइरं, दालि, थाव, मुसारि, त्रिपाल आरो गोबां मुवा बेसादफोरखौ रायजो राजाफोरनो राननानै होदों इएम प्रकाश बसुमतारीया। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायर सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा
उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन। बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रीम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358665 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।